Happy birthday dear Rubung. Happy birthday to you. Hello, good morning लोगोफोर बेरें बुजा खारलायबाय नै जों दा बाजाराव मैगं फाननो थांनायदो मैगं वाला मैगं फाननो तु मैगं फाननो थांनायदो दिंखिया मैगं दिनै हाय भाई इलाय ओइ नङा नो याबसो ब्लाजो रं गारि बनि टिफिन थांनाय दे गारि नों मबाइल हमथ' गारि सिदा इनो गोसोम दौगारलै बाहाय इ गस्ला गोसोम दै इ गस्ला गोसोमा ओइ मोजां खाथु दाउ गालादों ना थाव सोनांगोन आयै फाय दाउ खाना हाबा लामायाव कारबो गैया नालाय अखा सिजेनाव थांनांसिगोन आरो जेराव थाङो कार खालामगोन दिनै सानसे बल खालामनो दोनबाय जों कार खालाम नालाय इयावनो गारां बार अखा फैगोन दिनावलाय है बार अखा फैला दा आं गावमा बिमानि न'आव मोनफैलायबाय अखा बोथोरनि सादा सिंग्रा जानो लाबनायखौनो दै जा दा लायबावगोन गुदुं गुदुं सिंग्रा सावनाय लाना फैदो बिमाया गाइखेर लायनो थांदो र' सा लोंगोन नै जोंहानि मावजिफोरा माब्रै माबा सोरनोबा नांगौबा बिहर नै इसा लिसुआनो रावबो जाग्रा गैया नै देनां बिहामजो लाबबासो जाथोसै रावबो गैया इसा बिमा फिसाल' ओइ सोरो मा इसोरो मा इसोरो मायो ओइ थाइजौखौ हानना लांनांगोन मेन'फा जानो थाइजौआबो जि गाहायावनो थाइजोबना दङ मोजां मोजांथार गोखै नङाथ' ओइ थाइजौआ थाइजौआ गोखै नङाथ' होनदो मोनांबायानो खोना सायाव सानियाथ' माबा जाबाय गोमोन गोमोन जाबाय जारें जारेंनो मा saya फुदुंबाय मावजिफोरानो खायसे आलायसिलाय गाइसमोन ओइ जोंहानि बिबनां बैनाय सेंग्रा दासो उथिदो सोरबाफोर सिंगल दे मानसिया सोरबाफोर सिख्लाफोरा नायदोबा माने इखो लाबा लानो हागोन न'फोराबो दोंखाजोबो नै ग्रोम ग्रोम बानायखानाय गाव हारसिंल' रावबो गैया नामा हो गाव हारसिंल' रावबो गैया हारसिंल' फिसाला खासेल' रावबो गैया दा इसोर बिमा फिसालाल' दोंखाजोबो सब ओइनो फैबा फैनो हागोन सोरबा गोसोथोयोबा गोसोथोनो हागोन गोसोथोयोबालाय थाइनि जानोसै आं जाबाय था ओंखाम जायाखै फन थांनांगौ आरो सब एस' माइनाव फादो मेथाइ होगोन होननानै खिसि खिसि जाफाजोबदो ओइ खुरखुरिखौ होलै बख'नानै जाखोना बख'नाय मोनसे अ बिस्कुटखौ होदो माथ' होलै मोनसे दानि बास्ताबाय दिनै माइनाव फादो बारखांगोन इसा मानसि गैयिनि मालाय मावजि फिसिना दोनदो माबा दों आरो बखैबा दंबावोसो ना दंबायबाबो र' आइया गाइखेर लायनो थाङो थांलायनोसै बिमानि न'निफ्राय सा लोंखांबाय ना गोरान लाबाय गथ'फोरनो सिंग्रा मेथाइ लाबाय बाइकखौ गालांनानै कारखौ लाना थांलायनोसै बिमानि न'निफ्राय बरमा थांनो दोङो अखा बोथोरनि साबिखौ होबाय माइनाव नोङो बाबु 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 थांसै जोङो हे सर मबाइल गेलेनानै न'आनो माइबा जाजोबना दोङो खुलिखानाया होमबा थांसै मा लाबाय आइया लामायाव लाखिसै सिंग्राखौ
ha आं थांनांगौ होनदो बाबु साब मारिया ना गेटखौ र आंखौ थफ्ला थफ्लि लाहोनानै गेट खुलिहोयोलै थांसैलाय दायो होफैसै दे मारिगोन दे आङो इखे साखि मारनांगोन हो इखे मारिफिनना दोननांगोन ना इखे मारिलांजागोन थाइजौखौ मालाबा जानो लांफैग्रा दानि खेबखांबाय आं खेब्बाय आदि गेस्ट्रिक जादोंलै सिंसाबाय थादों मोजां मारियासै आं थांसै बिमानानिफ्राय गारि लानानै आंखौ थफ्ला थफ्लि लानो होनानै मेंजोब्बाय आं बरमायाव थांनो फैलायबाय हौवानियाव मा बायनो लिंना लाबोदो बाखो मा बायनो आंहा ड्रेस बायगोन लंपेन्ट गस्ला बायगोन आंबो नांगोन नोंनो मा होनो नों बाखारगौ नोङो मानोथ' फैफादों आंलाय सा मोनलोंगोन नों थै न'आवनो गाइखेर साहा गथा खलानै लोंना फैबाय नोंखौ न'आव थाबाय थानाय जायो होननानैथ' आं नोंखौ गिदिंफानो लाना फैदो आंनोबो नांगोन नङाबा ओरैनो फैफायाखै आं फैसा गैया न'आव ओरैनो हाबा गारनानै गारि गाखोना फैफायाखै माने खेबफ्रा जानाङा मानसिया हिनजाव खनबासो हिनजावफ्रा थायो नङाबा दानिया खारनायखौ नुवाखै खार आं खारनायखौनो मोजां मोनो गथ' मानसिफ्रा खारदो मा खुलुमो गथ' मानसिया खारदो मबाइल नायबानो दङ खारनाय बोरमा फैफानायनि मोननांगौ र' इनियाव गांसेसो होगोन ना गैया गैयाबोलै मानो लाबोद' नै लोगोफोर जानि हौवायाव अयथासार खेफ्रा निजा बुस्थु बायना लानांगो एख' होननो नागिरा इयो इमान लेथ्रा मानसि बेलेगबा खारसिगौमोन एख' बुस्थु फुजाबाबो निजेसो बायना लायो बेखौनो ओमफ्राय बायना होनाय नाम लाबाय आरो इयो नामगिरियानो आं बायना होदो हिनजावनो एसां दामिकनि इमान दामिकनि होननानै होनबाय आरो इमान लेथ्रा इयो नोंथ' खारो हिनजावफ्रा केक लांना फैदो र' दामটো কিমান আপনার 450 আর কি বারতো চিন পড়তো বেলেগ নাই মনে আরবাव Fisalani Birthday केक नांगोन केक नायनो फैदो र' गाव स्कुलाव थांनायाव लांना दोनहैनि इयाव लांफैखायोना जा सिगांनिफ्रायनो इयाव लांफैखायो होनदो नोंनि माबायोमोन नायफ्लाङासै आं এটা কত টাকা এটা আপনার কি আপনার একটু 650 নিবে আর কো बेखौ नायगौमोन ने खनसे नों माबानो saya sama apa nggak nih बै फसन जानाय लांफा हायो ओइ बाय गोदोरसिना itu terus बेखौनो लादो itu langsung mbak अ gula naik kayunya naik gero ang naik gero এটা লিখি দিও হ্যাঁ এতে itu কি ক্রিম নহয় নাকি এটা ক্রিমের চকলেট হেতে দিবা নৰে দিবা লাগলে আগে বগা মারবা লাগবে হা বগা কালার তো মারবা লাগবে দে মাৰি দে রাঙা তো দে र नै नाम लिरनायखौ नायग्रोनि
नाम जाबानो जाबाय आरो ना माखौ लानो 40टा पेकिं কৰি দিবা ভালকে মিঠাই কি মা মিঠাই লাবনে মা মিঠাই লাবনলে ए गल्लाखौ लाग्रोबानो जाबाय मिस्टिखौ नाम लिरनायखौ नायनो र' मोनसे नाम लिरदो लोगोफोर केकनि ओमफ्राय ओइ बुस्थुखौ लानांगोन आरो बेखौ नाङा बार्थडेया गाबोनसो लोगोफोर केकखौ लाबखाना फ्रिजआव सोना दोनसै इखो बोखा केन्देलखौ बोखाना दोन केन्देल बया जागोन इखो सुरिया थाबा गोफा नङा दे गल्लाखौबो इखिनो दोनहर ओइ साइडखि बख'ना दोन अ नाङा बेखौबो दोनखा गल्ला लोगोफोर बार्थडेनि नै बेलुन माबाफोरा दोन ओरैनो गोदोर नङाबाबो माने गथ'नि लुबैनायफोरखौ एसे पुरन खालामना होनोसै आरो केकआनो होदो नालाय लोगोफोर गरम मोनजोब्बाय ना मारिनानै दो ओइ दैया बोखार The next day. बाबुनि हेपि बार्थडे दिनै 12 बोसोर जानायनि दिनै बिफाया थानो मोनासै 12 nggak 18 12 दिनै थांनांगौ जानानै दे Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Rubun Happy birthday to you May God bless you May God bless you May God bless dear Rubun Happy birthday to you. Strawberry na ma. Happy birthday. Bapak, saya kok bergerak nak kena? Nih. Bapak 12 बोसोर जाबाय बोरायबाय मानसिफोरा दि सोङो कमेन्टआव फिसाला खैजोन होनना सानै फिसाजो ओंखारथ'आनो साननैसो उनाव ओंखारसिगोन बेखौ बार्थडेआव खिथिगोन लाबो फन्दिखौ लाबो र' फन्दिबो दं ने बा फन्दी दं ने Ini jangan bah. Ini. Kamu jangan apa mbak? Fondiko. Anak Vina nih gaun. Abang lu. Nih. Vina namun tuh, ini ada apa? Ini lain mak, ini. Nih. Fondi ini mau lain mau tuh. Oh. Nih, Vina now. Fondi ni. Babu ni. Ini ada tuh kan? Ada tuh. Jangan fondi ke mana tuh? Fondi ke mana? Lại phải lên con ơi. Bà xâm phải vậy. Bà đến đi thế à? Phải mà rất đi. Bà đến vậy à? Bà muốn má cái nữa hả? Bà bơ. Bà muốn má bị cái nữa. Bà muốn má bị cái. Bà muốn má cái lên nữa nè. Rồi lên đây ra phải bây giờ muốn thua phải. Giả sử cái đốt sao này. Sao không vậy?